गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं ओमफ्राय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनोसैलाय आरोना नोंसिनि सिगाङाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुलांखागोन आरोना मा जायो माने आङो फोनाय मैगङा बेनोमोन आरोना नै गासिबो देरजोब्बाय आरोना जाजाबाय बेखौनो आं दा खानो नागिरदों आरोना लोगोफोर नै बेनो बेखिनियानो आरोना ओरै सामब्राम दं ओरैजाय माबा दंमोन आरो रज'वाखैनो नै बिथिंजायना बै गैजाय ओमफ्रायो लाफा दं आरोना बेखौनो आं दा खानोसै खम खस्थ' हाजावग्लिनानै गायदोंमोन आरोना आङो फोदोंमोन बे लाइखौ ओमफ्राय दायो बे लाइ मैगं लाइल' नङा आरो लाइ लाफा दुन्दिया गासिबो दंजोबो आरोना ओमफ्राय मोनजाबाय बिराद मोजां खुसि जायो आरोना बिदि खस्थ' मावनानै मोनजायोबा दाथ' आं बिराद खुसि आरोना बिराद मोजांबो जादों अबेबा रोजा जादों आरोना बेखौ फुख्ल'नानै होनांगौ ओमफ्राय नैबे पटआव गायनायाथ' ओरैबायदि मोजां जादोंना आयो नाय खाननोनो अनगुलायथारो आङो बिराद मोजां जादों बे पटनिया बिलाइ गुवार ओमफ्राय आङो फुनाय नालाय बे फिसा फिसाखौसो फुख्ल'जोब्बाय आरोना ओमफ्राय आं गिदिरखौ बारा खायाखै ओमफ्राय नैबे बिलाइया गिदिर जानायखौ खाजोबनोसै आङो गिदिर देरबाय नालाय होखानोसै आंना मैगं बागाना बेनो आरोखि बिदिनो मावनो मोजां मोनथारो आंहा दाना बिदिनो एसे ओरैनो थास्लायस्लाय बेखिनियानो एसेयानो थोयो आरोना जोंना बेखिनियावनो मोनबाय आरो दायो आं बेखौ सुनानै लानोसै बेखौनो संनोसै दिनै ओंख्रिया जोंना बेनो जागोन आरोना लोगोफोर बिदियानो मोजां ना दामानि सोलिबाय थानाय मैगङाथ' बेनोखा ओमफ्रायो बेखौनो जानोसै आरो दिनैहाय जेबो गैया निरामिस ओंख्रिया आंना बेखिनियानो आरोना बियो आलु भाजा दावदै भाजा बे दावदै बे आलु भाजा बेयो मैथा बाथोन ओमफ्राय लाइ ओंख्रि आरोना आं माने लाइखौ रोसि होदों आरोना रोसि होनाय जानो लुगैनानै ओमफ्राय दायो आङो ओंखामखौ जानो थाखाय रेडि आरो ओमफ्राय नोंसोरनो शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय दायो आङो